खुलुमबाय दुलाराय ब्रह्म धर्म दैदेन आफादनि जा 47 एनुअल कन्फारेन्स बियो जोंनि कक्लाबारि सिमला हुजुआयाव जानो गोनांमोन फैगौ 29, 30, 31 जानुवारि 2022 किन्तु जे कोविड-19 पेन्डेमिक बिनि थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय जा SOP फोसावबाय दा बे हिसाबै जोङो बे 29, 30 आरो 31 जानुवारियाव खुंनो हानाय नंलिया बेखौ एसे सिगाङाव जोंनि बानजाय आफादनि मानगोनां चेयारमेन बिथां आदाया रोखायै फोरमायनानै होबाय दा बेनि जायगायावहाय फैगौ 25, 26, 27 बे फेब्रुवारियावहाय खुंनो थाखाय थि खालामनाय जादों जोंनि नैबे जे 47 एनुअल कन्फारेन्स जा सिमला हुजुआव जानो गोनां बे हाबाफारिखौ जोङो जोबोर गाजा गोमजायै खुंफुंनो होननानै थि खालामनाय जादों जेरैहाय गुबुन गुबुन गौथुमफोरनि जा जथुमफोर जायो बे जथुमफोरा जायोब्ला जोंनि नैबे ओनसोलाव जों बयबो ओनसोलनि बुद्धिजिबि रायजो राजा गासिबो खौसेयै ज' लोगो नांनानै जिहेतु जोङो गोग्गोमै खुंनानै हरो जोंनि थांखिया देग्लायनि नैबे 47 एनुअल कन्फारेन्स अल ब्रह्म धर्म कमिटिनि बेखौबो जोङो जोबोर गाजा गोमजायै खुंनो थाखाय थि खालामनाय जादों हिसाबै जोङो मोनसे मोजां समखौ नेनानै फैगौ 25, 26, 27 फेब्रुवारियाव खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों दा बे हाबाफारियाव जोङो आसामनि गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय जोंनि ब्रह्म धोरोमजों सोमोन्दो थानाय एबा जोंनि हारिनि जायखिजाया थाखोनि सुबुंफोरखौनो बाहागो लाफैनो थाखाय आङो खावलायहरबाय जोंनि नैबे रिसेपसन कमिटिनि हारिमु दालाय आफादनि नेहाथारि जानानै दा जोंनि नैबे हाबाफारियाव जोङो बर' हारिजों सोमोन्दो लाखिनानै गोबां माने हारिमु आयदाबो लानो थाखाय थि खालामनाय जादों दा ओंखायनो जोंनि आसामाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनि गासै बर' रायजो राजाफोरखौ जोंनि बे कन्फारेन्सआव बाहागो लानानै जाहाथे जोंनि नैबे कन्फारेन्सखौ गोग्गोमै जाफुंसार होनायाव हेफाजाब होयो बिनि थाखाय आं फिन खनसेबाव रिसेपसन कमिटिनि जानानै खावलायबावबाय गोजोन्थों खुलुमबाय दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोन दिनै जोङो जोंनि बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनो आखायाव लादों दे आंजों लोगोआव दंफायो जोंनिनो जे बरगयारि बिथां कालचारेलनि नेहाथारि आरो फाइनेन्सनि नेहाथारि आरो जोंनि फोसावदिं आफादनि नेहाथारि आरो लोगोसेनो सोद्रोमा बिथांमोन जे जोंहा 47थि जिथु दुलाराय ब्रह्म धोरोम अधिवेशन जानो गोनांमोन जोंनि बे CK आन्सलिकनि बानजायनायाव दा बे बानजायनाय आफादनि जानानै आं आफादगिरि हिसाबै फोसावनो सानदों जे जोंहा फैगौ 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 29, 30 आरो 31 खालाराव जानो गोनांमोन दुलाराय ब्रह्म धोरोम अधिवेशना नाथाय सरकारनि जिथु SOP बे SOPखौ लानानै जोङो दिनै एसे साननो गोनां जादों आरो बे साननायनि बेलायावनो दिनै जोङो बे खालारखौ दोननानै जोङो फैगौ 2022 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 25, 26, 27 खालाराव जोङो बानजायफिननो सानदों मिरु आफादजों सावरायनायनि गेजेरजों बेखायनो दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोनखौ जोंनि बे 2 खेबनि थाखाय जिथु जोङो खालारखौ थि खालामबाय 25, 26, 27 फेब्रुवारियाव बे सानखालि जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोनखौ लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय जोङो खावलायफिनबाय आरो जों जाहाथे बै अधिवेशनखौ मोजाङै मोजां जाफुंसारलांनो हायो आरो बिनि थाखायनो जोङो गासै जोंनि ब्रह्म भक्त आइ बाबामोनखौ बै समाव फैनानै बानजाय आफादनि जिथु बानजायनो लानाय बेहाय जोंखौ हेफाजाब होफैयो आरो जोंनि ब्रह्म धोरोमखौ सिबिनायाव एबा फोसावनायाव एबा फेहेरनायाव गासैबो बाहागो लानानै जोंनि बे अधिवेशनखौ जाफुंसार होयो आं बेखौ खावलायबाय आरो आइ बाबामोननिसिमबो आङो निमाहा बिबाय जिहेतु जोङो थि खालाराव बेखौ खुंफुंनो हायाखै बा खुंफुंनो लानायाव सरकारनिफ्राय इसे बाधा फैनायाव जेरावनोखि SOPआ जोंखौ 200नि बारा जोंखौ जथुमनायाव बाहागो लानो होआखै बेखायनो दिनै जोङो बेखौ सरकारनि बे बिथोनखौ लानानै जोङो फैगौ
बे 25, 26, 27 फेब्रुवारियाव जोङो खुंफुंनो थाखाय थि खालामबाय। बेखायनो गासै ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोनखौ बै खालि गासैबो जयै